साथिराम आरो बाथिराम सानैजों आंगो बिसिगि सानैजों उन्दैनिफ्रायनो लोगो। साथिरामनि गामिया थाइगिरगुरि आरो बाथिरामनि गामिया सेरफांगुरि। साथिरामा जुलि जाबायमोन, नाथाय बाथिरामा जुलि जायाखै, हिन्जाव नागिरबाय थादों। साननैसो उनाव बाथिरामा जुलि जाबाय, नाथाय जुलियाव आंगो लोगो साथिरामा माबा जाहोननि थाखाय फैनो हायाखिसै। बिनिखायनो बाथिरामा साथिरामनिसिम गांसे लाइजाम लिरनानै दैथायहरबाय। साथिरामा लाइजामखौ मोननानै बिसि रुबुस्रिखौ बुंनायसै, नै सुखे बाथिरामा गांसे लाइजाम हरदों। गावनि जुलियाव थांनो हायैलाय जों सानैखौबो गावस्रानाव आलासि जाहैनो लिंहरदों। फा थांनो हागोन आरो बिनि जुलि जानायाबो गोबावानो जाबाय, दाबो बिसिखौनो नुहैयाखै। माब्लाबा मोजां सान नायनानै थांनोसै। दे बिदिब्ला बिदिनो खालामनोसै। नों थाथ'दो, आं एसे बाजाराव थांना फैनि। मैगंबोथ' गैखाया न'आव, लायना फैनां। बिब्दि बुंनानै साथिरामा बाजार फारसे ओंखारलाङो। साननैसो उनाव साथिराम आरो रुबुस्रिया बाथिरामनि न'आव थांनो थिरांथा लायो। फुङावनो दुगै लोबै बाथिरामनि न' फारसे ओंखारलाङो। सानैबो थाबायना थांदों। बाथिरामनि गामिया बारा गोजान नङा, गामि दरनै बारब्लानो मोनो। फ्राय 6 किल'मिटारसो जागोन। बारस' बुरस' थांब्ला 4सोल' जागोन। साथिराम आरो रुबुस्रिया बाथिरामनि न'आव मोनहैबाय। बाथिरामा बिसोरखौ नुनानै जोबोर गोजोनबाय। न' सिङाव लांनानै जिरायनो होबाय, दै होबाय। दसे उनाव बाथिरामनि बिसिया फिथा सावनानै होफैबाय। गासैबो ज' जिरायनानै सुखु दुखुनि बाथ्रा रायलायबाय। साहा फिथाखौ जाखांनानै बाथिरामा बुंबाय, थ'दो सुखे दानिया गामि बेरायहैनोसै। अनजालि, नों ओंखामनि लाहार फाहार खालामदो, आं साथिराम आरो बाजैखौ दसे बेरायहैनानै लाबोनोसै। बिब्दि बुंनानै बाथिरामा सानैखौबो गामि बेरायनो लांनायसै। बाथिरामा गामिखौ देखायनायजों लोगोसे गावनि आबाद थिलि फोथारखौबो दिन्थिनायसै। ओजों बाथिरामनि बिसि अनजालिया दाउला खासिखौ हमनानै अनलाजों गोथाव खहाबनाय संनायसै। बाथिरामा गासै गामिखौ बेरायहोनानै सानैखौबो न'आव लाबोफिननायसै। ओंखाम जानायनि समा जाबाय। अनजालिया गासैनोबो ओंखाम खुरनानै लाबोनायसै। साथिरामा खुरैयाव खन'यैसो खन'यो, नाथाय दरसेबो बेदर मोना, खालि अनला फिथरल' फिथर। बाथिरामनि खुरैयाव नायहरो, बिनावसो ग्रोन ग्रोन बेदर नुहुरो। आरो खेबसे होफैब्लाबो खालि अनला होलाङो, फिसायनोल' बेदरखौ ग्रोन ग्रोन होयो। साथिरामा गोसो सिङाव सानो, मानोथो बिदि खालामखो बाथिरामनि बिसियालाय? रुबुस्रियाबा बेदरखौ मोनजागोन ना मोनजायासै बिबा? जाखां लोंखां बायजोआव आखाइ सुनो थांब्ला साथिरामा बिसिखौ खाथियाव लिंहरना सोंनायसै, बेदरखौलाय बेसेबां मोनजाखो? बहाथो बेदर मोनजाखो, खालि अनला फिथरल' मोनजादों, दरसेबो बेदरानो गैया। आंनाबो बिदिनो, बेदरखौनो मोनजायासै, अनला फिथरल' मोनजाबाय। दे जाबाय दे, सिरि थादो। दा बिसोर खोनाब्ला मा साननांगौ? साथिरामनि बिसिया बिदि बुंनानै फिसायखौ सिरि थानो होबाय। नाथाय बाथिरामा खिरखिथिंनिफ्राय बिसोरखौ नायखुमानानै बिसोरनि बाथ्रा खोनासंबाय थादोंमोन। बिसोरनि बाथ्राखौ खोनानानै बाथिरामा बिसिनि सायाव जोबोर रागा जोंबाय आरो लाजिनायबो मोनबाय आरो गोसो सिं सिं सानबाय, बे हिनजावा मा खालामखो? एथ'ग्राब गाज्रि आखल दिन्थिबाय, बेखौ मस्ला होआबा जानाय नङा। साथिराम आरो साथिरामनि बिसिया बिदाय लानानै न' फारसे थांनायसै आरो बुंलांनायसै दि गावस्रानियावबो सानसे आलासि जाहैनांगोन। बिब्दिनो समा बारलांबाय। सानसेखालि बाथिराम आरो बिसिया साथिरामनि न'आव आलासि जाहैनो थांबाय। नुस्लाब मोनै साथिरामा बायजोआव ओंखारबोबाय आरो न' सिङाव लानानै फज'बाय आरो गोबां मोजां गाज्रि बाथ्रा रायलायबाय। ओंखाम जानायनि सम जाबाय। साथिरामनि बिसि रुबुस्रिया इसिङाव ओंखाम खुरबाय थादोंमोन। बे समावनो बाथिरामा फैनानै बुंफैबाय, बाजै, नों मोनसे खामानि मावनाय, आंनि बिसिनो खुरैयाव दरसेबो बेदर होनाङालाय। बाथिरामनि बिदि बुंनायाव आसरित मोनबाय आरो बुंबाय, हाब बाथिराम, मा बुंलाबायखो नों बेफोरखौ? बाजै, आं बुंनाय मानिनो मावलाय। नोंसोरखौबो आंनि बिसिया बिदिनो खालामदोंमोन ना, आंबो बेखौ मस्ला होनि, जेरै मावनाय बिदिनो मोननाय होननाय बादि। साथिरामनि बिसि रुबुस्रिया बिब्दि खालामनो गोसो गैयामोन, नाथाय बाथिरामनि ब्रा ब्रा बुंबाय थानायाव रुबुस्रिया बिब्दि खालामनो गोनां जाबाय। ओंखाम जानाय समाव बाथिरामनि बिसिया खुरैयाव खन'यो, नाथाय दरसेबो बेदर मोनाखिसै। फिसानि खुरैयाव नायहरो, ग्रोन ग्रोन बेदर नुहुरो। ओंखाम गोजाखौनो जानायसै बाथिरामनि बिसिया। जाखां लोंखां साथिरामनिफ्राय बिदाय लाना न'सिम थाङो। बाथिरामनि बिसिया लामायाव फिसायखौ बुंबाय, नै खोनादोंना, बेदरखौलाय बेसेबां मोनजाखो? मोनजाबाय बुरजानो, बिराद मेजेम गोनांमोन, ब्रां ब्रां जाथारबाय आं। ओमफ्राय नोंहालाय बेसेबां मोनजाखो? गैया, बबावथो मोनजाखो, दरसेबो गैया, बिदिल' बिदै मोनजाबाय। मानोथो बिदि जाखो? नोंबो सोरखौबा बिदि खालामदोंमोन ना, बेनिखायनो बिदि मोनफिनदों। फिसायनि बिदि बुंनायाव गाव गोदो साथिरामखौ खालामनायखौ गोसोखांबाय आरो बि दिननिफ्राय माब्लाबाबो बिदि खालामला होनना समाय लायो।